तो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअ रस्टार इउटुब चेनेल आरो खनसे फिन बरायफिननाय जाबाय स' नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामालासिनो दा थां मानो होनब्ला नोंथांनि थाखाय आं गोदान रस्ट भिडिअ लाबाय थायो तो भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननो खोन्थानो जायो दिनैनि बे भिडिअआव रस्ट जानाय नङा लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ मिस्टार इनुस आदानि सायावसो जाफिनगोन मानो होनब्ला बिथांनि चेनेला हेक जादोंमोन बिथांनि चेनेलनि सायावनो जों बाहाय सावरायनो नागिरदों आरो ना आं तो फैदो होनबा भिडिअखौ जागायनोसै तो नोंथांमोना बांसिनानो मिथिखागौ जाय आंनि भिडिअखौ नायदोंमोन आं थानाय खेबसे प्रिभियास भिडिअल'सो मिस्टार इनुस आदानि चेनेलनि हेक जानायनि बागै एसे सावरायदोंमोन तो आं दिनै फुङावसो भिडिअ नायबाय थानाय समायाव मोनसे नटिफिकेसन फैदोंमोन नटिफिकेसन नायनायाव ओमफ्राय आं बे चेनेलखौथ' साबस्क्राइब खालामाखैमोन होननानै सानदोंमोन आरोना साबस्क्राइब खालामाखैबा बे मिस्टार इनुस आदानि चेनेलसो ओमफ्राय बेखौ बेलेग हेकारफोरा लादो हेकारफोरा लानायनि उनाव बिनि चेनेलाव बेलेग भिडिअ हेगारदो आरोना जेनेबा फिल्म हेगारदो कमसे कम 2 घन्टाखौनो होनजायो दे 2 आवार्सनि भिडिअ ओमफ्राय आं नायखांनायनि सानबाय बे चेनेलखौथ' आङो साबस्क्राइब खालामाखैमोन होननानै ओमफ्राय दा इनुस आदायाबो गावगायनि चेनेलनि बागै एसे बुंनांगौमोन तो फैदों होनबा मिस्टार इनुस आदाया मा बुंनांदों बेखौ नायनोसै खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आं चेनेलाव खनसेबो बरायनाय जाबावबाय स' आं दिनै नोंथांमोननियाव जोबोद इम्पर्टेन्ट गोनां खोथा नोंथांमोननियाव बुंनो स' बे आंनि केरियारनि खोथा नोंथांमोना प्लिज आंखौ अनदो स' आंनि मिस्टार इनुस चेनेलाथ' हेक जाबाय होननानै नोंथांमोना मिथिखायो स' ओमफ्राय आं दै फुङाव भिडिअ नायबाय थादोंमोन भिडिअ नायबाय थानायाव ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोनफिनजोबदों आङो बै मिस्टार इनुस चेनेलाव मा भिडिअ आपल'ड खालामनाय बेखौ मोनफिनजोबदों मिन्स बे चेनेलानो आंनि नेमफोरखौ चेन्ज खालामना लाबाय अनारशिप चेन्ज खालामना लाबाय सार्च खालामबाबो हायला हेकारा हेक खालामनानै गावनि नेम होना लाबाय फिल्म 5K भिडिअनि तो नोंथांमोना बे भिडिअखौ जाय नुवाखै नोंथांमोननि थाखाय आं बे भिडिअनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव होनाय जागोन आरो फिल्म 5K एबा मिस्टार इनुस चेनेलनि लिंकखौबो आंनि डिसक्रिपसनाव होनाय जागोन नोंथांमोना थांनानै एसे नायहैनो हागोन ओमफ्राय मिस्टार इनुस आदाखौ नोंथांमोना हेल्प खालामनो हागोन तो जाय मिस्टार इनुस आदाखौ हेल्प खालामनो लुगैदों आंनो कमेन्ट खालामना खोन्थाहरजागोन तो आंथ' मिस्टार इनुस आदादो अरायबो जेब्लायबोखा तो आरो नोंथांमोनसिम आं गिबियावनो निमाहा बिग्रोनो थाबाय नोंथांमोननो आं खोथा होदोंमोन जे आं नोंथांमोननि थाखाय रस्ट भिडिअ लाना फैगोन होननानै तो रस्ट भिडिअ लाबोनो थाखाय जोबोर गोब्राब मानो होनोबा आं रस्ट खालामनो थाखाय जेबो भिडिअखौनो मोनाखै नोंथांमोना जुदि जेन'बा क्लिप्स दङबा आंनो आंनि वाट्सएपाव हरनांगोन आं आंनि डिसक्रिपसनाव आंनि वाट्सएप नाम्बारखौबो होनाय जागोन तो लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसिनोल'सै आरो जाय आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों बिथांमोना साबस्क्राइब खालामालासिनो दा थां तो बाय बाय लोगोफोर नोंथांखौ मोनसे गोदान भिडिअ फिन लोगो मोनफिनगोन